लोगोफोर दायो जोंनियावहाय गोदान स्टक सफैबाय बैसागुनि जि मोजां सफैखादों लोगोफोर दिनैहाय नायदो आं देखायलांनि मोनसे ओमफ्राय गामसा एसे खम रेन्जनि गामसाबो सफैबाय गिफ्ट होनो थाखाय नांगौना दा ओमफ्राय ओरैबादि मोजां मोनसे लेटेस्ट कालार दखना सफैदों नै लोगोफोर बयनिबो मोजां मोननाय कालार नै आंथ' फाग्लि जाखाबाय मोजां मोननानैनो जायनो नांगौ थाब स्क्रिनाव होनाय नाम्बाराव अर्डार हरबासो मोनगोन दे लोगोफोर आरो माने हाखु दाखु अर्डारबा जोङो हाखला खिन्थु खाथिनिबा नायनानै लांफैदो आरोना लोगोफोर ओमफ्राय इमारजेन्सि नङाबा जों हरना होगोन आरोना ओमफ्राय स्क्रिनाव होनाय नाम्बारावनो नै जाय लाकी बिसोर मोनगोन बे कालारखौहाय एसे एभेलेबल दङ लाबोखादों आं एसे एभेलेबल नै बयनिबो फेभरेट कालार ना बियो मोजां मोनजानाय कालार आरो ओरैबायदि सफ्ट मास्राइसनिसो आरोना गुरैनि ओमफ्राय नै बयबो फास्रा गोनां दखना खम रेन्जनि नागिरबाय थादोंमोन ना दा नै बेयाव मोननो हागोन नै सफैबाय मास्राइसनि गुरै गरमाव गाननो थाखाय लोगोफोर कालारा बे बिदि मोनगोन गोमो मोनगोन ओमफ्राय बोरो मा मोननै दंबावोमोन ना मिथ' बोरो ओमफ्राय नै बेबो एफोर गिफ्ट होनो थाखाय मोजां एफोर दखनाया लांफैनो हागोन ओमफ्राय नैबे मोनसे कालार मोनगोन आरो फास्रा गोनांखौहाय लोगोफोर ओमफ्राय थं दखना जोंनि बेयावथ' उदालगुरियाव गोबाङानो गानो नालाय सोलियो ओंखायनो नैबे थं दखनाखौबो मोननो हासिगोन दा आरो गिफ्ट होनो थाखाय बिदिखौबो जाय नागिरदोंमोन ओमफ्राय नै खान्थाल मादानो बयनिबो लाबार मोजां मोनजानाय बयजोंबो मोजां मोनजानाय खान्थाल मादा फास्रा गोनां दखना नन ब्रेन्डनि आरो बेफोरो ओमफ्राय गामसाखौथ' देखायखाबाय आङो नोंसिनो लोगोफोर ओमफ्राय मिथुआ नै बरनगासिनो ओमफ्राय नैबे बे कालाराबो फैदों गिफ्ट होनो थाखाय मोजांबा गावबो गाननो हागोन आरो बैसागुनि जाय गिफ्ट होनो गोसो एसे खम प्राइसआवनो लांफैदो थाबैनो लांफैदो नै लाइनाबो थांना होबायसोहाय लोगोफोर लाइनाबो थांबाय थायोहाय ओमफ्राय नै बेयाव मा होनो गासिबो थं दखना लाबोदों जोङो दा बैसागुनि गिफ्ट होनो थं दखना ना मिथु लांफैदो ओमफ्राय नै मोनसे दखना ओंखारदों हा बिदनानो एसे साइन थानाय लरेस थानाय एसे दाम आरो बेहा थ' नायनानैबो लांफैनो हागोन अर्डार नांगौबा अर्डारबो लानो हागोन माने वान पिसल' लाबोदों आं बेखौहाय वान पिसल' मोनदों आरोखि आङो माने बिराद मोजां कमफर्टेबल बियो नै नायनो हागोन नोंथांमोना गोदान बियो दै अरेन्ज कालार ओमफ्राय लोगोफोर स्पेसियेल माइदिया सफैलाय माबा माइदिलायनो सरि माबाया बिदना नै गोदान बिदन मास्राइसनि गरमाव गाननो थाखाय सफ्टथार आं गावबो गाननानै मोनथिबाय आरो लानानै ओमफ्राय नै जि मोजां बियो आरो पिस सफैबावबाय दाखालि जाय नागिरनानै मोनाखैमोन दिनै लांफैनो हासिगोन लोगोफोर नायदो खम प्राइसआवनो बिराद मोजां क्वालिटि आरोना गुसु दा गरम दिनाव एकदम बेखौ गानबाथाय आरो दस्रा गाननो बालायलायगोन आरो ओमफ्राय ब्लाउसआबो एभेलेबल जाबाय कालार मा होनो रेड कालारखौथ' एभेलेबल नांगौबा एभेलेबल मोनगोन स्टकआव ओमफ्राय गुफुरखौबो मोनगोन लोगोफोर ओमफ्राय मिक्स कालार सिम्पोल जोंनाव गैयामोन ना दायो एभेलेबल स्टक खालामबाय लोगोसे नैबे आर'नाइ गामसा नैबे कालारनि मा कालार होनगोन बेखौ एसे लाइट कालार ग्रिनथार नङा आरो ओमफ्राय आरो ग्रिनबो मोनगोन नै आर'नाइ गामसाया जाय नांगौ लांफैदो फंबायफोर आदैमोन आदामोन गासिबो ओमफ्राय दायो मोनसे माबाखौ खुलिगासिनो मिथुआ बेयाव मा दं दिन्थिनि नै बेयावहाय रेगे रेगां मेरुन कालार दै लोगोफोर रेगे रेगां बेलेग कालार लुगैयोना मानसिफ्रा मेरुनावहाय गुफुर होनाय रेगे रेगां ओमफ्राय नैबे गोसोमावहाय गोमो मारै रगारहरबाय थाथारखो फान्थाव कालारबो दं नै फान्थाव कालार रेगे रेगां जाय लानो लुगैदों फान्थाव कालाराव गुफुर फान्थाव कालारखौबो मोनगोन दा ओमफ्राय नैबे स्पेसियेलि गोबाङानो नागिरदोंमोन दाखालि मा होनो गुफुराव बे गल्डेन होनाया गल्डेन ना गोमो होनो बियो गल्डेनानो बेखौ बिराद नागिरफैदोंमोन दाखालि जोंनाव स्टकआव गैलामोन दायो लाबोफिनबाय जोङो लोगोफोर ओंखायनो लांफैदो गोसोब्ला नै मोनगोन दा स्टकआवहाय ओमफ्राय आरो नैबे गोदान फास्रा सफैदों मास्राइस मा होनोमोन बेखौ एसे बिराद मोजां आरो गुरै गरमनि थाखाय बे बारा एभेलेबल नङा लोगोफोर लांफैदो थाबैनो नङाबा मोननाय नङा नुनानैनो फैखा आरो नङाबा स्क्रिनाव होनाय नाम्बाराव बुंहरखा ओमफ्राय नैबे गेमस्रि दखना वान पिस मोनगोन आरो वान पिसल' लाबोदों आं नांगौबा आरो उनाव लाबोना होगोन ओमफ्राय लोगोफोर नै
स्पेशल माख्रि गोदान फैनाय जि मोजां बयबो आंनाव सोंहरबाय थादों बे दख'नाया दंना गैया होननानै माइदि मिक्स ओरैबायदि गुरै सफ्ट जि मोजां आं गावबो गांसे लानो सानदों खिन्थु दा पिसा खम फैदों आं लायोबा आरो दस्राया मोननाय नङाना आं उनावबाबो लानोसै ओंखायनो दा हरग्रोजोबनोसै जाय जाय नांगौमोन जाय नांगौ अर्डार खालामनो हासिगोन आरो दा लोगोफोर नै फैबाय पिसा बेफोर बे दख'नाया ओमफ्राय बेजों लोगोसे नै मोदोम गंसे आगराबो फैबाय बेबो दा गरमाव गाननो बिराद मोजां माइदि मिक्स एकदम गुसु जायो आरोना गरमाव बेफोर गरम जाया दख'नाया बेफोर दख'नाया गरम जाया आरोना जि मोजांथार नुयो गानबा ओमफ्राय बिदिखौबो पिस मोनगोन नै आरो फान्थाव कालारबो मोनगोन बेखौ नै वान पिस बारा एभेलेबल नङा पिसा फैनानै लांफै थाबनो ओंखायनो ओमफ्राय नैबेबो जि मोजांखा देखायलाय मिथु एसे ओरै खुलिनानै नै वाव नै वाव बिराद मोजां नुयो गानबाथाय दै लोगोफोर ओमफ्राय नैबे बेग मोनसेखौ खुलिनोसै दख'नाखौथ' जोंहा फैसाबो खम नालाय लोगोफोर एभेलेबल थिखोनो हाया ओंखायनो लिमिटेड थिखोयो आरो थाब लांफैयोबा मोनगोन आरो लोगोफोर बे कालाराथ' सोर लोगोफोर नै माख्रियाव अरेन्ज सफैबाय लोगोफोर नै अरेन्ज जाय दाखालि अरेन्ज नागिरदोंमोन माख्रिखौहाय गोमोल' मोनदोंमोन ना अरेन्ज मोनाखैमोन दा मोननो हासिगोन लांफैदो नै बेयो खैथामान पिस फैदों दे सिन्था खालामनाङा अरेन्ज लाभारफोरनि थाखाय मोनसिगोन दायो गोमोआथ' गैथ'ला दायो बेखौ मोनसिगोन आरो नै दे मिथु ओमफ्राय नै स्पेशली आर'नाइ बियो मास्राइसनि आर'नाइ ओरैबायदि सफ्ट गुरै खुन्दुंनि आरो मोखां थोखां फुगारनोबो ओरैबायदि मोजां माने सोरबा सारमोन मिटिंफोराव माने गिदिर मानसिफोरनो होनो गोसो दंबा गुरै कटन एसे दाम आरो लांफैनो हागोन आरो लोगोफोरनि मिथिबायना ओमफ्राय नै बे जाहैबाय मा दख'ना होनगोन बेखौ मोसानायाव नांगौना लोगोफोर लरेसनि गुरैनो फैदों आरो 2 पिस फैदों जाय सोरबा ग्रुप सानैजों मोसानो सानदोंबा सानै लानो हागोन आरो हारसिंबाबो लानो हागोन आरो मोजांथार सिम्पल सेरेरेनो ओमफ्राय नै स्पेशल आर'नाइफोराबो फैबावबाय मेगन एरनाया ओमफ्राय बेलेग कालार डिजाइन बिदि ओंखारदोंना दायो बे सफैबावबाय नै लांफैनो हासिगोन कालार कम्बिनेशना बिराद मोजां ओमफ्राय नै लोगोफोर खम प्राइसआव बेफोर दख'नाखौ मोननो हागोन गाननो मोजां दायो बैसागु प्रग्रामफ्राव बेरायनायफ्राव गाननो सानदोंबा लांफैदो ओमफ्राय लोगोफोर आरो नैबे आर'नाइ गामसा बे एसे डिजाइना बेलेग मोनगोन औ ओमफ्राय आरो नैबेहा एसे बेलेग आरो एखे गामसाया ओमफ्राय मा दंबावो गामसायानो बेफोरो ओमफ्राय आर'नाइयानो नै आर'नाइयानो बियो बेबो स्पेशल बेहा मोनसे कालारनि ना ओमफ्राय नै रेगे रेगाङा बेयावबो हाबनानै दं लोगोफोर जाय नांगौ बेखौ लांफैदोसो ओमफ्राय बेबो सबनिसो स्पेशल आरो नैबे आर'नाइया ओमफ्राय लोगोफोर नै मोनसे बिराद मोजां दख'ना सफैदों बियो जाहैबाय बिदनावहाय आगर होनाय साइडआवहाय लोगोफोर नै ओरैबायदि मोजां गुरै दा गरमनि थाखाय सफैदों बेफोरो नै वाव आंथ' गांसे लाखागोन बेखौहाय लोगोफोर आरो लोगोफोराबो लांफैदो दे लोगोफोर खाथिना थाबैनो फैनानै लांफैदो दिनैनो फैनानै लांफैदो नै आं दानो आपल'ड होनोसै भिडिअखौ नङाबा थानाय नङा नै बेखिनियानोसै आरो बेखौ मोनगोन दायो ओमफ्राय गोमोबो मोनगोन नै बेखौहाय नैबे एसे अरेन्ज टाइपनि ओमफ्राय बेहा गोमो आरो नै अ माय गड लोगोफोर दे लांफैदो दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोनजों नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय मिथु बाय बाय